बेयावनो खुलुमबाय। दा आंनि हिन्जावा न'आव फैबाय। दा आं सानदोंमोन उमानन्द बर'जों खारफालांदों। दा बे नङा, आंनि बिसिया रुवाथि थाहैदों क'क्राझार खासिबारियाव। दा फैबाय। दा आंखौ अननानै रायजो राजाफ्रा निमाहा होदो आरो उमानन्द बर' नोंबो गोरोन्थि दासानसै। दा आङो गोरोन्थियाव होफ्लांबाय। दा आङो बेखौनो बुंनो सानदों रायजो राजाफोरनि सिगाङाव। दा आरो आंखौ निमाहा होदो रायजो राजाफोर। दा न'खरनि मानसिफ्राबो उमानन्दनि न'खरनि मानसिफ्राबो आंखौ खेमा हो। दा आङो बेखौ होफ्लांदोंमोन नालाय, बेजों सन्देह खालामनानै थांदों साननानै बेबो फन सुइस अफ। ओमफ्राय बे आंनो खोन्थाहरबाय नालाय उमुगाव ओरैबायदियाव दं, मालिकनि नाम्बार हरलायलायबाय नालाय, आं बेखौनो सानदों बेजों थांमारदों नामा। दा नङा, आंनि फिसाया दा रुवाथि थाहैदोंमोन, दा लाबोबाय, न'आव फैबाय। दा बेखौनो आङो खावलायनो सानदों। थारमाने बियो मबाइल सुइच अफखौ अन खालामहरदों, ओमफ्राय न'नि मालिक थानायखौ नाम्बार हरदों, ओमफ्राय जायगानि नाम्बार खोन्थाहरनायखाय, जायगानि गामि खोन्थाहरनायखाय आङो बेखौ सन्देह सानदों आरो। थारमाने बियो नोंनि हिन्जावा उमुग गामियाव दं होननानैसो खिन्थाहरदोंमोन। औ। ओमफ्राय नों बेखौनो सन्देह खालामफ्लांदों? औ, आं बेखौनो सन्देह खालामफ्लांदों। आंनो खोन्थायाखै 1 थारिखआव बे मुलि लायनो होननानै गुरुबासायाव ओंखारलांदों। ओमफ्राय बेनिफ्रायनो मबाइला सुइच अफ। दा बावनो गामि थामि खोन्थाहरनायखाय उमानन्द बर'आ आं बेजों थांमारबाय नामा, बेजों थांदों नामा सन्देह खालामनानै आं दा होदोंमोन। दा बेजों थाङाखै। दा मानसिया खामानि मावनो दंहैयो माबायाव जुम्बुआव। दा बेनो आरो, आंखौ खेमा होदो। दा मोनसे खोथा, आंनि बे सिगाङाव हगारनाय भिडिअखौ दा दस्राफ्रा खावनानै होदलागासिनो। दा दाख्लै आं इउटुबारफोरनाव होनायखौ दानहोबाय आरो दा दस्राफ्रा सालु खालामगासिनो। बेखौ आंनि पारमिसन मोनफ्रामा मानो बिदि होखो? दा अननानै दान, बेखौनो आङो लुगैयो रायजो राजाफोर आरो इउटुबारफोर।